सानजारि नोगोर बैसागु फोरबो आफादनि बानजायनायाव थुंगा 35थि सानजारि नोगोर बैसागु बिदाय फोरबो 2026 मायथाइनि मे दाननि 8, 9, 10 खालारखालि जोङो लाखि ग्रुप कुपन होनायनि थांखि लादों आरो बेवहायनो जोंहा नोंथांमोननि सिगाङाव रायजोनिसिम मोनसे फोरमायहरनो सानदों दि जे जों देग्लायबो गाजा गोमजायै जोङो बिदायखौ जोङो खुंनो लादों आरो लोगोसे थांनाय बोसोरफ्राव जेरैबायदि जोङो लाखि ग्रुप कुपन होदोंमोन देग्लायबो बेखौनो लादों आरो जोङो बे कुपननि जुगेदिनो गासिबो रायजो राजानो मोनसे फोरमायनाय जाहाथे जोंनि नोंथांमोननि चेनेलनि जुगेदि गासैबो आसामनि गासै मोनफ्रोमबो जायगायाव जिल्लायाव जाहाथे मोनहैयो आरो बिथांमोना जाय माने कुपनखौ लानानै गावनि बरादखौ नायनो हायो बिनि थाखायनो जोङो साफ्रोमबो रायजो राजाखौ जाहाथे बे बैसागु फोरबो आफादनि गेजेरजोंनो जोंनि कुपना जाहाथे सेलिं जायो मोनहैयो रायजोफोरनि जोङो गासै टटेल माने कुपनखौ खालामदों 89,993 आरो बुक हिसाबै जायो 14,994 बेखौ जोङो दा जोङो होनो सानदों आरो लोगोसे सरकारिजों गनायथि मोननाय जाहाथे जोङो सम्पूर्ण जाहाथे जोङो होनो हानाय बेबस्था दं थांनाय बोसोरफ्रावबो जेरै होदों जोंनावहाय खुनु खेलिमेलि जायालासेनो जों बे बैसागु माने फोरबोजों लोगोसे जोंनि कुपनखौबो होनो हादों आरो बे खेलखौ होनो हादों आरो गासैबो रायजो राजाफोरखौ मोनसे खावलायनाय गासैबो जाहाथे जोंनि बे कुपनखौ लानानै गावनि बरादखौ मोजाङै नायनो हायो बेनि थाखायनो बिथांमोननिसिम रायजोफोरनि जों मोनसे जों फोसावनायखौ जाहाथे जों लादों दा जोंनि बेसेना जाहैबाय कुपन हिसाबै 100 राङै आरो बुक हिसाबै लायोब्ला 500 रां हरै गासै जोङो बुकआव जोङो 6 गां होनाय जादों बेखौ जाहाथे रायजोफ्रा गावनि बरादखौ नायनो थाखाय नोंथांमोननि चेनेलाव जाहाथे गासिबो रायजो राजाफ्रा मोनथिनो हायो आरो फोसावनो हायो आरो बेखौनो जोङो गावनि बरादखौ नायनो थाखाय जोङो बेनि गेजेरजों खावलायदों जोङो बे कुपननि जुगेदिनो जाहाथे जोङो माखासे जोंहा बेवहाय प्राइज होनाय जादों फार्स्ट प्राइजआव दङ बलेर' कार सेकेन्ड प्राइजआव दङ रयेल एनफिल्ड थार्ड प्राइजआव दङ जाहैबाय इ रिक्सा ब्रैथि प्राइजआव दङ आइफन 5 नम्बराव दङ पावार टिलार 6 नम्बराव दङ एन्ड्रइड फन 7 नम्बराव दङ लेपटप 9 प्राइजआव जाहैबाय स्कुटि टिभिएस 9 नम्बराव जाहैबाय वाशिं मेसिन 10 नम्बराव दङ एसप्रेस' कार 10 नम्बराव दङ 30,000 केस मनि 12 नम्बराव दङ 12 प्राइजआव 20,000 केस मनि आरो लोगोसे बुक प्राइजआव दङ फार्स्ट प्राइजआ जाहैबाय 30,000 नैथियाव दङ 20,000 थामआव दङ थामथि प्राइजआव दङ 10,000 9,000 बुकआ जोंनो थांबाय दा माखासे दंबावो एसे बेखिनिखौ जों साननैनि गेजेरावनो हयथ जों फाननो हासिगोन आरो लोगोसे हयथ जाय बिथांमोनहा लानो होननानै सानदों गावनि बरादखौ लानो होननानै सानदों बिथांमोनहा थाबैनो नैबे स्क्रिनाव होनाय जानबुं नम्बराव जाहाथे नोंथांमोना अनलाइननि जुगेदि नोंथांमोना टिकेटखौ लानो हागोन।